गोथाव गोजोन सममोन जोबोद मोजां नोंसोरनि गियान नुना खुसिसो मोनदों आं जा बाथ्रा सोंबाय मिथिनो सानना नोंसोर बेसेबा गोथौ सोमोनां गुमुरथि बेफोर खोनासं दौरिफोर नोंसोर गोसो बावना खिन्थानि आं दिनै फारि फारियै बिजिरना बाथौ बिखानि थाथौ बेनि बिजिर बिथिखौ आरो बे सिजौ एबा सिमा दर्शननि राहाखौ बे थाथौ बिजाबनि बालाब गाबा आयदा 14 बेवहाय बाथौ बिखानि बिजिरथि आरो सिजौ एबा आत्म दर्शननि सान्थौ बे बाथ्रानि सोमोन्दै माने दौरिफोरनो खिन्थागासिनो दङ। सोर खिन्थादों होनबा नैबे माने आहाम गुरुआ दौरिफोरनो खोन्थागासिनो दङ बे बाथ्राखौ। आहाम गुरुआ ना आरो बे बाथ्राखौ खिन्थानो मोननानै आहाम गुरुआ जोबोद गोजोन मोनदों होननानै बुंदों। मानो होनोबा बिसोर जोबोद गोसो होदों आरो गोसो होना खोनासंनायखौ नुनानै आहाम गुरुआ जोबोद खुसिबो मोनदों गोजोनबो मोनदों आरो बिदि गोसो होनो हानाय मानसियानो गियानि होननानै बुंदों। माने समन दौरिमोनखौ बयखौबो गियानि होननानै बाख्नायदों। सिगांनो बुंबोदों बाथौ बिखानि हेबनाय सुबुंनि आफा खर' आरो बिखा होननाय आफाया जादों दै गोरा सोलेर बे बुन्थाखौ खर'आ जादोंसै फालिग्रा सुबुं गियानखौ माने जि आफा बे आफाया माने गासै जोंनि जिउ सोलेर देहाखौ आफाया थिखांना लायो आरो खर'आ नाथाय दैखांना लादोंब्लाबो आफाया खर'आसो जोंखौ दैदेनोमोन। बबेथिं थांनांगौ बबेथिं थांनांगौ बे मेलेमनि गेजेरजों बिखाया जादों आत्मयज्ञ सिमाखौ सिनायग्रा बेनो जाबाय जराथाम खुन्थिनि ओंथिफ्रा आफा मोननैजों जरासे खुन्थिखौ बुंहरदों खर'जों लोगोसे सानस्रिजों जरानै बुंदों बिखाजों लोगोसे गोरबो गेजेरबो जराया बेनो जाबाय बाथौ बिखानि ओंथिफोरा बे मोनथामनि गेजेरजों थांनो रोङाबोला जेब्लाबो मोननो हाया जालांगोन आला गला। मा होनदों बे जि माने बिखा बे बाथौ बिखानि बाथ्राया बे बाथौ बिखाया ओरै ओरै हेबनाय बिनि ओंथिया बिराद गोथौआव होनदों बे बिखायानो माने गासै गावनि आत्मा गियान जिउमानि गियान मा दं मा गैया बेखौ मिथिहोयो बेनो माने सिनायहोग्रा फुंखानि थावनि होननानै बुंदों आरो बेनो बाथौ बिखा होननानै बुंदों।
बिखाजों लोगोसे गोरबो गेजेर बे जराया बेनो जाबाय बाथौ बिखानि ओंथिफोरा बे मोनथामनि गेजेरजों थांनो रोङाबोला जेब्लाबो मोननो हाया जालांगोन आला गला। बे बिखा हेबनाय जि मोनथाम बेखिनि जि जराया मा होनदो बिखाजों लोगोसे गोरबो गेजेर बे जराया बेनो जाबाय बाथौ सान्थौनि ओंथिफोरा बेनि गेजेरजों जे थांनो रोङा जुदि बेनि गेजेरजों थांनो रोङाबोला मा होनदो बिनो जागोन मा होनदो आला गला जागोन आरो बबे जायगाखौ मोनहैनाय नङा। जों मा जायगायाव थानांगो आरो मा जायगायाव थांनांगो बेखौ जोङो थारै मोननाय नङा होननानै बुंदों। जेरैहाय मोननो लुबैब्ला आनान गसाइखौ मिथिना लाग्रोनांगोन मुलुग सोरजिखौ अब्लासो मोनदां हागोन मुलुगाव सोरबा दं जायखौ अबंलावरि बोराइ बाथौ बुंबोदों। जायखौ जों अबंलावरि बोराइ बाथौ बुंबोदों बै बिखानि बाथ्राखौ मिथिब्लासो आरो बे जोंनि बिखाया गुबै सानोब्लासो बेखौ जोङो मोनदांनो हागोन होननानै बुंदों। बिदिनो बाथौसालियाव सिजौखौ मोनोब्ला जेब्लाबो मोननाय नङा बाथौ बिखाजों थाङाब्ला सिजौखौ मोनोब्लासो अबंखौ मोननो हागोन नङाब्ला बाथौ देरा बेन्दोंजों थागोन आन्दायगोन। बे बाथौ बिखानि गेजेरजों खुलुमनानैसो सिजौखौ मोननो हायो होननानै बुंदों माने बिखानि गेजेरजों नायनानैसो आरो नङाबा बेखौ मोननाय नङा होननानै बुंदों आरो बेखौ दै बेनिखायनो बेखौ जोङो मोननो नाजानांगौ। बेखायनो सिबियारि जेबोला सिगां गियानि गुरुनि आफा हमग्रोनो नांगोन आं जेब्ला बि गियानि गुरु बोसोन होगोन गुरुनि बोसोन खर' मेलेमाव नांहैगोन। बिनिखायनो मा होनदो माने जोङो गुरुखौ माने मानिग्रोनांगोन फोरोंगिरिखौ माने फोरोंगिरिया थिनिबासो फरायसाया खिन्थायोबासो बेखौ मेलेमाव हाबगोन बा मेलेमाव सोगोन नङाबा माने सोरनिबा बुंनाय बा बिमा बिफानिल' बुंनायखौ माने फरायसाया जेरै लाया सिबियारिफोराबो बेफोरबायदिनो गुरु गैयाबा पाक्का बे बाथ्राखौ मेलेमाव सोना लानाया गोब्राब जायो होननानै बे धोरोम बिजाबाव आहाम गुरुआ बुंदों। मेलेमनि सिनस्रिजों जेब्ला बिजिरना नायो अब्लानो बिखा गोरबोआव सिमाखौ सिनायो गियाना फैब्लानो गावखौ बे सिनाय हायो गावखौ सिनायब्लानो सिमाखौ मिथि हायो। बेनो जादोंदि बाथौ बिखानि गुमुरथिया
बे मोनथाम गुबैखौ सेरायना जेबो मोना बेजोंसो सिएबा सिजौखौ मोनहैहागोन अब्लासो बोराइ बाथौखौ लोगो मोनगोन। मा होननानै बुंदों? अब्लासो माने मोनगोन माने बिखाया जेब्ला बुजियो बिखाजों जेब्ला जों थाङो अब्लासो जोङो बिखायाव सिनायबासो गावखौ सिनाय हागोन गाव सोर माने आं सोर माने बे बिराद गिदिर सोंथि। बेयो बुङो माने आंनि मेगन आंनि आसि आंनि आथिं आंनि हाथाइ नाथाय बहाय आं होनबाय थानाया सोर बे आंखौ होनब्लासो सिनाय हागोन बे बिखाया सिनाय हाब्लासो होननानै बुंदों। आंनि बिजाब आंनि खोमा आंनि खानाय आं होननाया सोर बियो? बे नाथाय गिदिर बाथ्रा आं होननानै सोरबा दं आरो बेखौ बुंदों। जिबिनि देरसिन बे सुबुं जोनोमानो जेनिबो रोंखा राखा गियानि साननो हाग्रानो बेखायनो बाथौ सिबिनाया सुबुं खामाय जा मावदों गासै खामाया अबंनि थिनाय गसाया होयो मोन्थायफोरा रंजा बायो आं आंनि होननानै थिफुदला बुंबाय थियो जेरै गोसोआ बाहायो मैथाया आं बुङो बिदिनो गियानिफोरा मिथिया बिदिनो अगियानिफोरा मिथिया आन्दायो। माने जों जिखिनि मोनदों जिखिनि जोंनि आखायाव दं बा फैगासिनो दं बेयो खिन्थु बेखौ बुंदों माने बियो इसोरनि थिखानाय उमुक खालि बियो उमुक मोनगोन माने बे लामाथिं थांना बेखौ मोनहैगोन आरो बिदि थिखानाय नाथाय जाय मोननाय जाय मोनगिरि जाय बे बिखायाव गियान गैया अगियान बे अगियान सुबुङा बेखौनो आंसो मोनदों आंसो बायदिसिना बुंनानै दुगा दुगा लागोन एबा लायो होननानै बुंदों। बेनिखायनो जों बेखौ मिथिनो गोनांब्ला मा होनदों माबोरै जानांगोन माने बिखाजों मिथिनांगोन गोरबोजों मिथिबासो जोङो गावखौ सिनाय हागोन होननानै बुंदों। बाथौआ बायजियो थैरोङा सिजौ बिफाङा बिदिनो सोलेरा गोलैयो जिउआ सेवरोङा संख्लाखौ गारना गिदिङो बारजों सिमाया सौरासि नोरोखपुरियाव थायो आंग्रिना। बाथौआ बायो माने मोनबा जि माने बेरानि तत्त'से आं बुंबोनाय बेफोर माने बायलांजोबो नाथाय बेयाव थानाय जि सिमा जिउमा बे जिउमाया नाथाय सेवा फोना थैया आरो बियो चौरासि जनि माने 84टा माने जनि बे जनिया मा जेराव जेराव जोङो जिब जिबि जानानै बिफां लाइफां जानानै थानाङो बेफोरबायदि 84 जनि 84 माने 84टा नोरोखपुरि बा सुबुं जिबिफोरनि थानाय
फुरि बे फुरियाव जोङो गले गले थैलाय उजिलाय बे जायगानिफ्राय बे जायगा बे दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जोङो थांथिंनो नांगौ होननानै बुंदों। माने गोनांथि जायो होननानै बुंदों। बिदिनो जिउमाया बे मुलुग मायाफाव थैलाय उजिलाय फैनांगौ सोलेराव गावबा गाव मावथाय पापनि जुनै संसाराव बायदिसिमि महर लानानै आमा जेब्ला बेबायदि खिन्थाना होयो बे समाव समन्दुरिया फिन सोङो रथर गुरु आफा मोनसे खोन्था जाबाय नोंनि बे बुंनाय रावखौ जों खाना नांबाय। मा होनदों माने 84 बे फुरियाव जोंनि मावनाय फोन बादि फोन होनबा गुबुन राव पुण्य होनना बुङो। असमियाफोरा पुण्य होनो बेखौ जेनेबा असमिया रावजों फोन जों बे मावनायनि जि फिथाइ फोन प्राराब्ध बेनि हिसाबजों जोङो जोंनि जिउमाया गुबुन गुबुन थैग्रा सोलेराव हाबहैबाय थानांगौ जोनोम जाहैफिनबाय थानांगौ आरो बिदि गुबुन गुबुन जोनोम जाहैफिनबाय थायो आरो जाहैफिनबाय थानांगौ होननानै बुंदों। आरो बिदिनो जोंनि जि माने मावथाय जिथु जोंनि फोन बे फोना मोजांब्ला जों मोजाङाव जोनोम जाहैबाय आरो हामाबा हामायाव जोनोम जाहैबाय। बे बाथ्राखौ आहामगुरा फोरमायबाय थादों। बे समावनो समन दौरिया सोंबाय मा रथ' आं बे बाथ्राखौ बुजियाखिसै जोङो माने जोंना बेखेवनानै खोन्था जों खाना नांबाय होननानै बुंदों। मा खाना नांखो बेखौ जों नाय। नों बुंदों सिया गसाइनि बाहागो खावसे जिउमा महरै थायो जेरावबो फागोसे अब्लालाय मानो थानांगौ जाखो आन्दायना 84 नोरकपुरियाव गिदिंबायना इसोरनि खावसे जेब्ला उदांस्रि जानांगौ जिउआ गलांब्लानो बिलीन जाहैनांगौ मानि थाखाय सिया उनाव बे थांफिन हाया खिन्थादो दहाय गुरु नों जोंखौ फोथायना। मा बुंदों माने रथ' माने बुजिनानै मोनाखिसै। मा बुजियाखिसै जुदि जिउमाया जोंनि सिया जुदि इसोरनिनो बाहागोबा इसोरनिनो जुदि बाहागोबा आफा बाथौनिनो जुदि बाहागोबा जों मानो थैखांनानै थोंजों मानो आफा बाथौजों बिलिन जाहैनो मोनाखिसै गोरोबहैनो मोनाखिसै मानो जोङो 84 नोरकपुरियाव थांनांगौ जाफिनखो। जोंनिथ' बे माबा नङा बेथ' आफा इसोरनि जिउमा आफा इसोरनिसो बाहागोब्ला जोंथ' थांथारनांगौमोन बेवहाय जोंनि बे जिउमाया माबोरै बहाय थालांगोन बे बाथ्राखौ जोङो आन्दायबाय अननानै खोन्थाफिनदो होननानै माने आहामगुरुखौ खावलायदों समन दौरिया। समना जेब्ला बेबायदि सोंफिनलायो आहामगुरुआ फिन खिन्थानो लाबाबो जिउमाया उदां जारोङि मायानि बाथ्राखौ 84 नोरक मायाजों गोनां खौरांखौ नै समन आरो सिनायनि गियानि दौरिफोर आंगो जिउमानि खोन्थाफोरखौ बुंनि आं सिगांग्रो
जोबोर सोमोनां सिमानि महिमाफोरा दांग्रोमस' हाया जेरै बे लैथोनि मुक्तामा। मा होनदोंब्लालाय खोनासंदो। बे सिमानि बाथ्राया जोबोद माने गोथौ आरो महिमा गोनां। जेरै लैथो सिङाव जेरै मणि मुक्ता सना हिरा थायो जेरै दांग्रोमनानै मोना, थिग बेबायदिनो बे बाथ्राखौबो जोङो थौलेयै दांग्रोमस'नानै मोना। आं खिन्थानो खोनासं होननानै आहाम गुरुआ बुंदों। अबङा जिउमा बाहागो दै थायो जेबोला मुलुगनि सिमि सुबुं सोरजिनो सानोब्ला गावनि फोरायनो हांखौ बाहागो खावसे दैथाय हरो सिमा मुंनि जोलै थाखोसे। बे बुहुमाव संसाराव जेब्ला अबङा आफा बाथौआ गोसो जायो माबा मोनसे सोरजिनो, अब्ला बियो गावनो मोनसे बाहागोसे हरफाखायो होननानै बुंदों। हां खावसे हरफाखायो होननानै बुंदों आरो। बेनो मुलुगाव फैनानै जिनिर नांफैयो संसारनि माया नांना थांफिननो हाया जायो। बाथि सोलेराव रिपुनि गुनजों खाजाना गावनि मावगोमा खासाव बान्दोआ नांना जेरैनो सोदांनाय दिंग्रानि गोजों दैखौबो मैलाखौ नुफिन मोनो सोदांफिनब्लाबो। बिदिनो सियाबो फैनानै जिनिर नांफैयो बे मुलुग मायानि बान्दोजों आन्दाय फैनाङो। बेखायनो सुबुं जोनोमाव उजि फैब्लानो जिउमाखौ थारनो नांगौ सैथो गुनजोंनो। अब्लासो सुबुं जिउमाया गोथार जागोन। जिउआ गोथार जाब्लासो उदां मोनगोन। बुंबाय आं दौरिफोर मोजाङै बिजिरना बाथौ बिखा जिउमा सिनायनाय राहा मा। बेनि अनगायैबो दं माखासे बिखार बे सोमजिथाय बेरथाय गोजोनथाय मुं बे। बिब्दि बुंनानै आहामा सिरियै थाबाय बाथौखौ गोसोखांना हांमा सानस्राय अनसायबाय। दानिया खोनासं गियानि सुबुंमा नोंसोर बाथौआ बुंलांनाय गियानि बाथ्रा बेफोर। खासाव माने कर्मफलनि बान्दो। मा मावबा मा मोनो बिनि बान्दो, बेखौ खासाव होनो। मा होनदों माने जुदि बे इसोरनि मोनसे बाहागो हरदोंमोन, इसोरनि बे बाहागोखौ हरनायाव माने मा जाबाय, इसोरनि बे बाहागोखौ हरनायाव माने गोथारैनो हरदोंमोन, नाथाय फैनानै बहाय माने मैला नांफैबाय होननानै बुंदों जोंनि सोलेराव हाबनानै। बे सोलेरखौ बेनिखायनो माने मोजाङै फोथारना लानांगौ होननानै बुंदों। हाय बरुन रामसियारि, थेंक इउ। हाय यान कार्ल, हाय thank you for being with me here on this line. बरुन रामसियारि ओंखारलांबाय।
बिथाङाबो ओंखारलांबाय कार्ल'आबो एडियान कार्ल' याना कार्ल' बेखिनिखौ फोरमायनानै आहम गुरुआ माने स्रि थाबाय आरो माने बे संसार माया लैथोआ बेसेबा गुवार गाथोन मोनस'हायि हायना गोनां फोथार बे लैथो बिखानि जों मोनसे दंफां थुख्रासो गोजावना थांदों जेनेबा दै दाहारजोंसो बबेयाव मोनहैहागोन जेबो मिथिया रावनिबो जिउ साथिया अरायथा नङा जेब्लानो दौरि दैनि फाखनाव सिमब्रे जागोन अब्लासो सुबुं थिफुदलाया सुंग्रिखांगोन मा होननानै बुंदों जेब्ला बे सुबुङा बे माने लैथोआ एफाग्राब गुवार संसार लैथोआ बेखौ जोङो सानथ्र'हायि गुवार आरो जों बहाय दंफां थुख्रा बायदि गोजावनानै दङ आरो बे गोजावना जों बोहैलांगासिनो दं जेब्ला दंफां थुख्राया माने फाखनाव गोलैना गिदिङो जोंबो बिदिनो फाखनाव गोलैना अब्ला गिदिङोब्ला अब्लासो जोङो मा सानो जे आय होननानै बुङोबा इसोरखौ जोङो गोसोखाङो होननानै बुंदों बे बाथ्राया बिदि बेनिखायनो इसोरखौ मोजां थानाय समावबो सुखु थानाय समावबो दुखु थानाय समावबो सोब समावनो इसोरखौ गोसोखांबाय थानांगौ आरो बिथांनि मुंखौ माने गाबज्रिबाय थानांगौ जोंनाथ' गोरलैथार नामा बाथौ होनबानो जाबाय बाथौ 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 गोसोजों लाबानो आफा बाथौआ अनसाय हरगोन बेखौ नाथाय गोरबोजों फोथायनांगोन होनदों गोरबोजों फोथायनानै लायोबासो माने बियो मोजां खामानि जायो होननानै बुंदों होमबासो बुंनोबो हागोन गोरबोजों फोथायाबाथ' बुंनो हानाय नङा ओंखायनो गोरबोजों बेखौ जोङो फोथायनांगोन बे लैथोमानि दिङाया दोहोरोम मुङा बोराइ बाथौ मुङा जावग्रा बेनि बैथाया बेखायनो सुबुं नोंसोर सिबिदो बाथौखौ बाथौनि मुङासो बारहोहागोन मायाखौ संसार मायाखौ बे माया लैथोखौ बारनो हागोन होननानै होमब्लासो हागोन होननानै बुंदों गसाया अनाब्ला सुबुं जोनोमा राहा गैया गसाया गासै जिबिनि फोथैग्रा फोथांग्राया गसायानो बराद गियानि सानस्रिगिरि दुखु दाहा हांमा गोजोननिबो रिफिगिरि गसायानो हांमागिरि सानस्रिगिरि दुखु दाहानिबो गिरि रिफिगिरि सामलायगिरि लांगिरि सब गसायानो होननानै बुंदों गतिके जोङो गसाइखौ सिबिनांगौ अरायबो साननांगौ बेखौ मुं मख'नांगौ होननानै बुंदों मुलुगाव गोसारना दं आफा बाथौआ जेसेबां एसेबां सिगावनो इसोरा
गिरिनि गिरि गाहाय गुदि गसायानो आनान गसाय अबंलावरि बाथौआनो। बेखायनो बाथौखौ सिबिनो बावनो नाङा बायदि मायानि मोदाय फुजिनो नाङा। मोदाय दावदाय सिबिब्ला दायसो नाङो बिनि दायावनो सुबुं जोनोमा खिलुं मोनो। बेफोरखौ सुबुं नोंसोर मानो सानखाङा मेगन थानानैबो मानो जोंखौ मानो जादों दिन खाना। बेखायनो बुंदों लिरगिरि नेहाद गलामा जिउमाखौ उद्रायदो बाथौनि मुंखौ लाना। बेनिखायनो मा होननानै बुंदों माखासे मानि मोदाय दावदाय सिबिनो नाङा होननानै बुंदों। मोदाय दावदाय सिबिबा उल्था दायसो नाङो होननानै बुंदों। बाथौखौनो सिबि बाथौखौ सिबिनायाव गोरोन्थिब्लाबो दाय नाङा। नाथाय मोदाय दावदाय सिबिबा बै मोदाय मासेखौ सिबिबा बै मोदाय मासेया नुहुरबा दुखु नाङो अ बे आंखौ सिबिया बेखौसो सिबियो बेखौ नायगोन आं। बे आंखौ सिबिदों बैखौबो सिबिदों बेखौ मानो सिबिनांगौ बेथ' आंखौल' सिबिनांगौमोन बे मानो बारायखौ बिदि मोदायफोरा दाय हमो होननानै बुंदों। मोदायाबो रावबो नङा जेसेबां मोदाय दङ जेसेबां सि दङ बियो इसोरनिनो बाहागो गोजा। नाथाय जों जुदि मोदायखौ लुबैयोबा मोदाय बायदि जों मोनगोन आरो जुदि जोङो इसोर बायदि लुगैयोबा जोङो इसोरखौ मोनगोन। बाथ्राया बियो जुदि मोदाय बायदि लुबैयोबा मोदायखौ जों मोनगोन मोदाय बायदि सिबिनांगोन आरो इसोर बायदि लुगैबा इसोरखौ मोनगोन इसोर बायदि सिबिनांगोन आरो इसोरखौ सिबिब्लानो बे सिबिनाय फिथाइखौनो बे सिबिनाय बाउथाय मुवाखौनो फोरबोखौनो बै मोदायफोराबो मोनगोन। बै आफा बाथौआ जानायानो बै मोदाय माखासेया जानाय आरो बै मोदाय माखासेया मोनगोन होननानै बुंदों। बेनिखायनो गुबुन गुबुन मोदायनि नाम लाना गुबुन गुबुन सिबिनानै गावखौ दाय फोनांना लायालासिनो जेरै बिफांखौ गुदियाव दैखौ लुबोला गासै बिलाइ बिबार फिथाइ मोनहैयो थिग बिब्दिनो आफा बाथौखौ सिबिबानो जेसेबां मोदाय मोदायजो दङ देब देबि जों जायफोरखौ फोथायो बेफोरनो मोनहैजोबगोन होननानै बुंदों। आरो माखासे सानो मा माने मोदाया नङा इसोरा नंगौ आरो सोरनियाबा मोदाया नंगौ इसोरा नङा नाथाय सब नंजोबगौ। सब नोंजोबगौ फोथायोब्ला आरो फोथायाब्ला सबबो नङा। इसोर थानायखायनो मोदाय दं आरो मोदाय थानायखायनो इसोर दं आरो इसोर थानायखायनो जिब जिबि दंफां लाइफां बयबो दङ सोरजिगिरि दङ आरो सोरजिगिरियानो लाङोखायनो थैलाङो आरो जोनोम जाफिनो। बेनिखायनो बाथौनि मुंखौ लानानै जोङो बयखौबो माने जिउ दिङाखौ बाथौ दिङाखौ लानानै जोंनि जिउखौ सामलायलांनो खोथादो बारलांनो। दहाय दहाय नों आफा सिजौमा गसाय बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो नायफिनदो जोंखौ दहाय दहाय आफा सिजौमा आनान गसाय जै आफा इसोर बोराइ बाथौनि जाय जायफोरा बे लाइभआव दं बयनिबो गोजोननि इयुनाव बयबो बे लाइभखौ नुनायफोरनिबो बयबो आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय आरो गोथार बोर मोननाय जै आफा अबंलावरि सिजौमा गसाय जै आफा बोराइ बाथौनि जै जै जै।